दावराइगादनि माइनरिटी माहारिनि सा 100 सुबुंफ्रा इउपिपिएल दलाव जयेन जादों। बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि नुजाथिनायाव माइनरिटी सुबुंफ्रा इउपिपिएलआव हाबदों। गोबाव समनिफ्रायनो दावराइगादनि मुसलमान सुबुंफ्रा जौगाथायनि जेबो खाबु मोनाखै। बावखुंग्रि बियाब दावराइगादनि मुसलमान माहारिनि रायजो राजाफ्रा दिनै बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि नुजाथिनायजों इउपिपिएल दलाव जयेन जायो। थांनाय 10 बोसोर खननैनि थाखाय क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि महरै देरहासार जालांनाय नब कुमार सरनियाबो दावराइगादनि मुसलमान रायजो राजाफोरनि थाखाय जेबो खामानि मावनानै होआखै, जायनि थाखाय दिनै जौगाथायारि खामानिजों लोगोसे गुबुन गुबुन सरकारि खाबुफोरखौ मोननायनि मिजिंजों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दलाव जयेन जायो। जयनिं हाबाफारियाव बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीजों लोगोसे बावखुंग्रि ब्लक TCLCCनि मासिगिरि सन्जय नार्जारी आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। जिहेतु क'क्राझार समष्टिनि बिसायख'थिया 7 मे अक्ट'खालि जागोन। इतिमध्य जेनेरेल इलेक्शननि मोननै फेज बिसायख'थि जालांखांबाय, नैबे 3थि फेजनि जागोन। बे क'क्राझार समष्टियाबो गोलैदों। दा क'क्राझार समष्टिनि आं बाक्सा आरो क'क्राझार बे मोननै जिल्लानि जिखिनि रिपर्ट मोनदों बेवहाय बिजाथि हिसाबै बिजेपिनिबो दं, मा बुंगोन बिपिएफनि दं, कंग्रेसनि दं आरो गुबुन गुबुन पार्टिनि दं, इउपिपिएलनि दं। दा जिखिनि बारहावा नुदों बेवहाय नुदों जे बारहावाया इउपिपिएलनि पक्षैनो दं। बेवहाय बिजेपि प्रार्थी गैया, मानो बिजेपिया इउपिपिएलखौनो सापर्ट खालामदों। बेनिखायनो जों आसा खालामदों जिहेतु बारहावाया इउपिपिएलनि पक्षआव बारदों, बेनिखायनो इउपिपिएल प्रार्थीनि देरहागोन। दिनै बिपिएफआ बिभिन्न नंखाय बाथ्रा प्रसार खालामनानै रायजोनि भटखौ आदाय खालामनो नाजादों, खिन्थु बिथांमोननि नाजानाय कुनुदिन माबा जाया, फेलें जागोन, बिथांमोना साक्सेस जानाय नङा। मानोना बिथांमोना थांनाय समफ्राव गासैबो एमएलएफ्रा बिथांमोननि थासेयावबो गासैबो एमएलएफ्रा बिपिएफनि थासेयावबो बिथांमोना देरहानो हायाखै। एबारथ' बिथांमोननि एमएलए सासेल'सो दं आरो हयथ' एमसिएलए 3 4 दं। बे 3 4 एमसिएलए आरो सासेल' एमएलएजों देरहानायनि सिमां जिथु नुदों बे कुनुदिन साक्सेस जाया, बिथांमोना देरहानाय नङा। माथ्र बिथांमोना रायजो राजाखौ फुस्लायना थगायनानै बोरै गावसिन खालामनांगोन बिनि नंखाय बाथ्राफोरजों प्रसार खालामनानै मानसिफोरखौ फुस्लायनो नाजादों, बे साक्सेस जानाय नङा। दिनैहाय नैबे बेखौ दावराइघाट जिथु केम्प बेवहाय माइनरिटि कमिटिनि गोबां न'खर रिलिफ केम्प हिसाबै थादों। आसलथे बिथांमोना दावराइघाट अरिजिन गामिनिमोन, बावखुंग्रि समष्टियाव गोलैयोमोन। खिन्थु थांनाय 2012 मायथाइनि जे जातिगत नांलाय खमलायमोन बेवहाय गावनि न' हा गारनानै बेयाव खारनानै थाफैनो गोनां जादों। आरो आजमल फाउन्डेसना बेखिनि अन्तत थानो बिथांमोननो शेल्टार खालामना होदों। खिन्थु बिथांमोना गोबां समस्या दं, लामा सामा सुबिदा गैया, दै लोंनायनि बेबस्था गैया, माखासे कालभार्ट नांगौना बिथांमोना डिमान्ड खालामदों। बेनिफ्राय न'निफ्राय मैला दै थांनो थाखाय ड्रेननि बेबस्था गैया होनना बिथांमोना बेखिनिखौ समाधान खालामनो थाखाय खावलायदों। आरो जों निस्सय बेखिनि जिखिनि जेंनाखौ मावनो हायै नङा, बेखौ जों निस्सय मावगोन। खारन मानसि हिसाबै थांना थानो गोबां सुबिदाखौ नांगौ जायो आरो बे सुबिदाखौनो जों खालामना होगोन। बिथांमोना हयथ' उनावहाय गाव गावनि न'आव थांफिननाय हायो बे उननि बाथ्रा, खिन्थु जिखिनि बिथांमोना बेयाव थागोन बेयाव जाहाथे मोजाङै गासैबो सुबिदा थांना थानाय जिखिनि सुबिदा बेखिनिखौ मोनना जाहाथे थांना थानो हायो, बेखिनि बेबस्था जों निस्सय खालामो। माइनरिटिफोरनिफ्राय माबायदि भट आसा खालामदों सार? जों आसा खालामदों माइनरिटि भटआ जोंनियाव फैगोन। जोंहा 26 तारिखखालि दरं उदालगुरि माबाया समष्टिनि भटआ जालांखाबाय आरो बे जों नुदों जे माइनरिटिफ्राबो गोबाङानो बिजेपिनिनो भट होदों। जोंनियाथ' बे बिजेपि नंबावा, इउपिपिएलनिसो, बेनिखायनो बेयावबो भट होगोन। बेनिखायनो जों बिथांमोनखौ सन्देह खालामाखै, जों भट होनाय नङा होननानै जों सानाखै। बिथांमोना जोंनो भट होगोन। हयथ' जों 10% मोननाय नङा बा 90%बो मोननाय नङा, जों अन्तत 50% जेसेबां माइनरिटि कमिटि दं बिनि
मिनिमाम जों 50% भटखौ मोनगोन